दोरोङारि खौरां बिजों निउस पर्टेल गोदानै बेखेव जाबाय बेनि आयदानि नोंथाङा मा फोरमायनो? गिबियावनो दोरोङारि खौरां बे न'खरनिसिम दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै साबायखर बावदों। बर' समाजनि गेजेराव गोबां खौरां बिजों गोनांथि जादों दिनैनि डिजिटेल जुगाव आरो बे डिजिटेल जुगाव जोङो सुबुं माहारिनि गेजेराव समाजारि बिथिंनि फोसाबनाय जे समाजखौ फोसाबनोब्ला दिनै खौरां बिजोङाबो गाहाय आरो बेखौ नोजोर होनानै दिनै दोरोङारि खौरां होननानै जिखिनि दोरोङारि खौरांनि टीम बिथांमोननि न'खरनि बिगोमाजों लोगोसे सोद्रोमा बिथांमोनखौ जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै साबायखर बावदों आरो बेयो समाजनि गेजेराव थांनानै जोंनि बर' समाजखौ फोसाबनाय आरो फोगोमनाय हाबाफारियाव हेफाजाब होगोन आरो जोङो आसा खालामो जाहाथे जोंनि समाजनि जिखिनि समस्याफोर जानानै दङ बेखौ रायजो राजानि गेजेराव मेगननि सिगाङाव दिन्थिनानै होगोन आरो बेखौ मोजां नोजोरजों जितु सिस्टेमनि गेजेरजों खामानि मावलांनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमनि जानानै दोरोङारि बिजोंनि दैदेनगिरि बिथांमोनखौ खौरांनि बिबानगिरि बिथांमोन आथिखालाव दुलाराय बाथौ गौथुमनि आहंआव थानाय गोथार बाथौ थानसालिखौ लुफुंबाय थानाय नुदों बेखौ बेसेबां समसिम लुफुंनो हागोन होननानै नोंथाङा फोरमायनो नागिरदों? दुलाराय बाथौ गौथुमा मोनसे आसा खालामदोंमोन आरो बे DPR खालामनाय समाव बेखौ 3 बोसोराव कमप्लिट खालामनो थाखाय दुलाराय बाथौ गौथुमा नाजादों। थिग बेबायदि दिनै 1 बोसोर बारलांबाय आरो बे 1 बोसोराव जोङो हा सिंनि जिथु खामानिया 80% आवगायबाय बेनि फाउन्डेसन बेखिना ओंखारनायनि लामायाव आरो बिथिं साथिं बारा सम नांनाय नंला आरो बेनिखायनो जोङो 2 बोसोराव जोङो लुफुंनो हागोनखौ आसा खालामनो हायो आरो बेनिखायनो आसाम गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टखौ जों साबायखर हरनांगोन। नांनाय बायदि आसाम गभर्नमेन्ट आरो BTC गभर्नमेन्टआबो दासिमावलागै हेफाजाब होदों नाथाय बिथांमोना जिखिनि हेफाजाब होदों बिदिनो कमप्लिट ओंखारनाय नङा। जोङो बाथौ सिबियारि बिथांमोनाबो मैयानिफ्राय दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि एकाउन्टआव राङारि अनसुंथाइ होनायनि हाबाफारिया सोलिदों आरो बिथांमोनाबो होदों। दिनैबो आर'जनि गेजेरजों राजेन बर' बिथाङाबो 1 लाख थाखा होनायनि ससना होदों। मैयाबो जा बिथराय बर'नि फिसाजो अनसुलि फिसाजोआ 1 लाख रां होदों दुलाराय बाथौ गौथुमनो। दा बेफोरबायदियैनो फ्राय जोंनि गेजेराव बेबायदि राङारि मदद होनो थाखाय आवगायबोगासिनो दङ आरो बेखौ लानानैनो दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय बाथौ थानसालिखौ समायना महर होनो हागोनखौ मिजिंथिनो हायो।